साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फैबाय थानाय गोथार बरदिननि गोजोन हामग्लायनायखौ बावहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफ्रा, जोंनि जिथु सेलेब्रेसनफोर, जोंनि जिथु फोरबो खुंनायफोर, बै फोरबो खुंनायफोराव जोंहाबो गोबां जौगाबोबाय, जोंबो समजों लोगोसे सोलायबोगासिनो दङ। जेरैहाय गोदो 20 बोसोर, 30 बोसोर, 40 बोसोरनि सिगाङाव जोंनि न'खरफोराव बेबायदि डिसेम्बरनि 1 तारिखनिफ्राय हाथरखिफोरा गोबां जायगायाव गोबां मण्डलिनि न'खरफोराव थायामोन। नाथाय दायोब्ला डिसेम्बरनि 1 तारिख फैनाय लोगो लोगोनो ख्रिस्टमासनि मुङै बयनिबो न'खराव हाथरखिखौ जोङो नुनो मोनो। आरो बेजोंनो लोगोसे गोबां रोखोमनि फारिलाइफोराव बै ख्रिस्टमास दिनावहाय गोबां रोखोमनि डेक'रेसनफोर खालामनानै, फारिलाइफोरखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन खालामनानै बै ख्रिस्टमासखौ खुङो आरो गोदोनिख्रुइ मोजांनिख्रुइ मोजां जाबोगासिनो दङ, समायनानिख्रुइ समायनासिन जालांगासिनो दङ। ख्रिस्टमासनि सिगां सिगां दाब दाब जायगाफोराव प्रि ख्रिस्टमासफोर खुंगासिनो दङ। ख्रिस्टमासनि सिगाङाव, ख्रिस्टमासनि उनाव बेबायदि कालचार नाइटफोर बानायगासिनो दङ। ख्रिस्टमासनि मुङै ख्रिस्टमासखौ जौगाहोनो थाखाय, ख्रिस्टमासखौ समायना खालामनो थाखाय गोबां रोखोमनि गोबां फारिलाइफोर खालामनानै मानसिफ्रा खुंगासिनो दं। मोनसे खामानि एबा मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिगौना? बेनो जाहैबाय गोदान मुगाजों लोगोसे जोंनि चार्चफोरा थांफागासिनो दङ। गोदान मुगाजों लोगोसे गावखौबो समायहोफादों। गोदान मुगाजों लोगोसे गिर्जानि फारिलाइफोरखौबो बै गोदान मुगाजों लांफादों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आं बेबायदिनो भिडिअखौ लानानै फैदों, जेरावहाय ख्रिस्टमास बोथोराव, ख्रिस्टमासनि समाव जोङो गोबां सोलायबोनानै दायो आरोबाव मोनसे गोदान हेबिट जाबोदों एबा गिर्जा फारिलाइफोराव, ख्रिस्टमासनि फारिलाइफोराव मोनसे खामानिखौ मावदों जाहैबाय, बेनो जाहैबाय ख्रिस्टमासाव केक हानाय। बरदिन एबा ख्रिस्टमासआ जिसु ख्रिस्टनि जोनोम सान होननानै मोनथिजायो। बेयावखायनो बै सानाव केक हानो नांगौ गिर्जायाव। ख्रिस्टमासनि समाव केक हानो नांगौ होननानै गोबां मण्डलिफोरा बे खामानिखौ मावगासिनो दं। दा बे ख्रिस्टमासनि समाव केक हानाय खामानिया एबा केक जालायलायनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन, बे सोंलुआ गोबां फोथायारिफोरनि गोसोआव दं जाहैबाय। अनजाग्रा प्रियफोर, इभेन आंनियावबो गोबां मानसिफोरा सोंदों जाहैबाय जे ख्रिस्टमासनि समाव केक जानांगौ ना जानाङा एबा केक हानो नांगौ ना नाङा। जिहेतु जिसु ख्रिस्टनि जोनोम सान, जों जोनोम सान होनोब्ला जोनोम सानाव गोबां ख्रिस्टियान न'खरफोराव गथ'फोरनि मुङै केक हायो, केक जायो। दा बेयावहाय जिसु ख्रिस्टनि जोनोम सानावबो जों खालामनांगौ होननानै गोबां मण्डलिफोरा खालामगासिनो दङ, खालामदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो नायगोन केकखौ हानो नांगौ, केक लानांगौ ना लानाङा, बे बिसयाव जोङो नायगोन। आरो बे केक हानाय नियम खान्थिया बहानिफ्राय फैखो, बबेनिफ्राय सफैखो, मानसि माहारिनियाव सोर लानानै फैखो, बेफोर गासैफोरखौबो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, गोबां इन्टारेस्टिं जागोन। नोंथाङा माबा मोनसे गोदानखौ दिनै सोलोंथारनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रियफोर, बे बाथ्रायानो जाहैबाय 6th सेन्चुरिनि बाथ्रा। बबे 6th सेन्चुरिनि बाथ्रा? बे जाहैबाय जोनोम सानाव केक हानायनि जिथु परम्परा एबा खान्थि सोलिबोबाय थादों। बे खान्थिया गोदो गोदाय 6th सेन्चुरियाव जागायजेनदोंमोन आरो बे जागायजेननाया जाहैबाय ग्रीस हादराव जागायजेनदोंमोन। बै समाव ग्रीस हादरनि सुबुंफोरा आर्टेमिस होननाय मोदायजोखौ खुलुमोमोन आरो बे मोदायजोआ बिसोरनि बायदिब्ला बहा थायोमोन? बे जाहैबाय अखाफोराव थायोमोन। अनजाग्रा प्रियफोर, अखाफोराव थायोमोन आरो बेखौनो बिसोरो आर्टेमिस होननानै बुङो। आर्टेमिस गडेसेस होननानै, आर्टेमिस मोदायजो होननानै बिसोरो बुंदों आरो बिखौ बिसोर खुलुमोमोन। बिखौ खुलुमनाय सिबिनायनि थाखाय, दाव दाव खालामनो थाखाय बिसोरो मा खालामोमोन? अखाफोर बायदिनो दुलुरै केक बानायोमोन। आरो बै आर्टेमिसखौ खुलुमनो थाखाय ग्रीस हादरनि सुबुंफोरा मोनसे सम लायोमोन, मोनसे दिन लायोमोन। सानफ्रोमबो खालामो बे नङा, मोनसे दिन सम लानानै बिसोरो मा खालामोमोन? बै आर्टेमिसखौ खुलुमोमोन आरो बै आर्टेमिस खुलुमनाय समावनो बिसोरो केक बानायोमोन।
आरो बै केक बानायनायनि गेजेरजों बिसोरो बै मोदाइजोखौ खुलुमोमोन आरो लोगोसेयैनो मम सावनाय जायोमोन। जोङो दा नुनो मोन्दों मम सावो केकजों लोगोसे सोरनिबा बार्थडे जायोब्ला केकजों लोगोसे मम सावो। बे परम्परायाबो बै समावनो 6th सेन्चुरियावनो बे ग्रिसारि सुबुंफोरनि गेजेरजोंनो गायसनजादों खालामजादों आरो बिनि ओंथियानो जाहैबाय जे बे मम सावनायनि जिथु उखुन्दै दङ बै उखुन्दैया बै आर्टिमिसनिसिम सहैयो आरो बिसोरनि जिथु बिनायफोर बे उखुन्दैनि गेजेरजों सहैयो आरो बै आर्टिमिसआ बिसोरनो बिसोरनि बिनायफोरखौ होयो होननानै बिसोर फोथायोमोन आरो बिसोर बेबायदि खामानिफोरखौ मावोमोन। जिहेतु बै समाव बिसोरो बोसोराव खनसे आर्टिमिसखौ बेबायदि मोनसे दिन लानानै खुलुमो सिबियो आरो बै सानाव केक बानायनानै मम सावनानै बिसोरो खुलुमोमोन सिबियोमोन। अनजाग्रा प्रियफोर, बेखौनो बिसोरो लासै लासैहै मानसिनि जिथु जोनोम सान बै जोनोम सानाव ट्रेन्सफार खालामबाय लानानै फैबाय। अरिजिनेलि जोनोम सानाव केक हानाय खान्थिया मोदाय खुलुमनायावसो बाहायजेननायनि मोनसे खामानिमोन। दा अनजाग्रा प्रियफोर, फैयै फैयै गोबाव सम बारलांनानै जोंनि भारतआवबो बे सफैबाय। जोंनि भारतआव माब्ला सफैखो जोनोम सानाव केक हानाया? बे जाहैबाय 19th सेन्चुरि 20th सेन्चुरिनि गेजेराव एबा बे समाव जेब्ला ब्रिटिशफोरा जोंनि भारतआव दङमोन बै समावहाय गोबां धोनि धोनि मानसिफोरा बे खामानिखौ जागायजेनदों। बै ब्रिटिशफोरनि गेजेरजों बिसोरनि मावनाय दांनायखौ नुनानै आरो बे केक हानाय खामानिफोरा जाहैबाय जागायजेननायनिफ्रायनो जोङो नुनो मोन्दों जे धोनि धोनि मानसिफोरा राजाफोरा बे फारिलाइखौ खालामदोंमोन आरो जोंनि भारतआव 1920 बे मोननै सेन्चुरिनिफ्राय स्टार्ट जादों। दा बे केक हानाय जिथु खान्थि हुदा बे गोनां गेदेरदों खोथा गैलिया। दायो फैयै फैयै गासैबो सुबुंफोरानो बे फारिलाइखौ खालामोसै। गोनांबो खालामदों, गैयैयाबो खालामदों। गावनि केपासिटि बायदियै बे खामानिखौ मावगासिनो दङ। दा बियो केवल न'खरनि बेक्तिनि हुदा जानानै थायाखै। येस अनजाग्रा प्रियफोर, बबेबा सोरनिबा जोनोम साननिल' हुदा जानानै थायाखै, बियो धोरोमावबो ट्रेन्सफार जाबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, गोबां धोरोमाव बे खामानिखौ मावनो हमबाय। जेरैहाय दायो जोङो नुनो मोन्दों जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बरदिनाव, येस अनजाग्रा प्रियफोर, बरदिनाव जायखौ जिसु ख्रिस्टनि जोनोम सान 25 डिसेम्बर होननानै बुङो, बै 25 डिसेम्बराव गोबां चार्चआ बे केकखौ हायोसै आरो माखासे चार्चफोरनि मेम्बारफोर, माखासे पास्टरफोरा बे बिषयाव गोनो गोथो दङ। जोङो मावगोन ना मावा, जोङो खालामगोन ना खालामा होननानै गोबाङा गोनो गोथो दङ आरो गोबाङा अलरेडि गुबुननिखौ नुनानै सोलोंबाय, खालामबाय, मावबाय। दा बाथ्राया जाहैबाय जों दायो थारैनो ख्रिस्टमासनि सानाव एबा ख्रिस्टमासनि समाव जोङो केकखौ हानो नांगौ ना हानो नाङा, बेसो बाथ्रा जाबाय। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि जिथु ख्रिस्टमास फारिलाइ दङ, ख्रिस्टमास प्रग्राम दङ, बे मा प्रग्राम बेखौ जों सानग्रोनांगोन। जोंनि संसारनि प्रग्राम एबा सोरबा इन्डिभिजुवेल, सोरबा सासे बेक्तिनि प्रग्राम ना जोंनि आत्मिक जिउनि प्रग्राम बियो? जों बयबो मोनथिगौ ख्रिस्टमास जिथु फारिलाइ दङ, ख्रिस्टमासनि जिथु सम दङ, बेखौ जोङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मावनाय जायो, जिसु ख्रिस्ट'नि गौरब प्रशंसानि थाखाय खालामनाय जायो। बे दिनाव जोङो बयबो जिसु ख्रिस्ट'खौ गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव जोङो हामबाय होनबावो। बे जाहैबाय स्पिरिचुवेल फारिलाइ, नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर? बे जाहैबाय ख्रिस्टमासआ जाहैबाय स्पिरिचुवेल फारिलाइ। सोरबा इन्डिभिजुवेल, सोरबा बेक्तिनि नङा, सोरबा सुबुंफोरनि थाखाय नङा, बियो जाहैबाय जोंनि आत्मिक जिउनि मोनसे फारिलाइ। स्पिरिचुवेला जिसु ख्रिस्ट'नि मुङै मावनाय मोनसे फारिलाइ, आत्मिक जिउनि फारिलाइ। दा आत्मिक जिउनि जिथु फारिलाइब्ला बे आत्मिक जिउनि फारिलाइखौ जोङो संसारनिजों मानो रुजुनो एबा संसारनिजों जोङो मानो गोरोबहोनो? केक हानाय खान्थिया जाहैबाय जोङो नुनो मोन्दों दि मोदाय खुलुमनायाव बाहायनाय मोनसे खान्थिसोमोन। बेनो फैयै फैयै मानसिफोरनि जोनोम सानाव सफैबाय आरो बै मानसिफोरनि थाखाय बाहायनायखौनो दायो जोङो आत्मिक जिउआवबो बे खामानिखौ लानानै फैबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौ थोंजोङै बुंनो नागिराखै जे जोङो ख्रिस्टमासनि समाव केक हानो नांगौ एबा केक हानो नाङा, बेखौ आङो बुंनो नागिराखै। अनजाग्रा प्रियफोर, जों गाव गावनो दान्दिसे सम सानना नायनाया गोनांथि। जिहेतु जोंनि फारिलाइफोरा आत्मिक जिउनि फारिलाइ, आत्मिक जिउनि फारिलाइखौ जोङो संसारनिजों जुदि कम्बाइन खालामोब्ला, खौसे खालामोब्ला बियो बोरै जागोन? दा बेयावहाय हानाय मानिखौ जोंनि जिथु फारिलाइ दङ, आत्मिक जिउनि जिथु फारिलाइफोर दङ, जिसु ख्रिस्ट'नि मुङै खुंनाय जिथु फारिलाइफोर दङ, बे जिसु ख्रिस्ट'नि बायदिनो जागोन। बुहुमनि बायदि नङा, सोरबा मानसिनि बायदि नङा,
सोरबा दैदेनगिरिफोरनि बायदि नङा, नाथाय जों जिखौ मावोब्ला जिसु ख्रिस्ट'आ सन्थुष्ट जागोन, गोजोन मोनगोन, नाजावगोन, बेबायदिखौ जों मावनाया मोजां। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ फरिसीफोरखौ बुंदोंमोन जे नोंसोरो सायावल' दिन्थिग्रा, नोंसिनि गोसोआव इसिङाव गाज्रि गोनजासो होननानै जिसु ख्रिस्ट'आ फरिसीफोरखौ रायदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंबो जोंनि ख्रिस्टमासनि थाखाय, जोंनि बाहेरनि नुनायनि थाखाय जोंनि गाननाय जोमनाय डेक'रेसन बायदि रोखोमनिखौ खालामदों, मोजांनि बाथ्रा। नाथाय गोसो इसिङाव जोंहा जुदि सैथोआ गैयाब्ला, गोसो इसिङाव जुदि जोंनिया गोथारथिया गैयाब्ला, जों जेखि खामानि मावा मानो जोंहा गासैबो नंखाय जागोन। दा बेयावहाय ख्रिस्टमासाव जों जि केक जायो एबा केक हायो, हानांगौ हानाङा नोंथांमोना मोजाङै गावनो सिन्ता खालामदो। जों जुदि संसारनि बायदि थांबाय थायोब्ला, संसारनि खान्थिफोरजों आत्मिक जिउनि फारिलाइफोरखौ गथायसे खालामोब्ला बोरै जागोन, बेखौ जों गाव गावनो साननानै नायनाया मोजां। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो आं बे टपिकखौ गोसोखांहोदों, नोंथांमोना माखौ मावोब्ला मोजां जागोन बेखौ मावनाया मोजां। नोंथांमोना जायोब्लाबो नोंथांमोना जादो, जायाब्लाबो नोंथांमोना जायालाबानो थादो, नाथाय बेखौ मावथारनांगौ। नोंसिनि मण्डलिया मानो केक हायाखै, नोंनि मण्डलिया मानो केक हायाखै होनलायलायनानै दाङाबाजि दाजाथों, बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। दे अब्ला प्रियफोर, फैबाय थानाय समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयाव दोनथ'नो हास्थायबाय। इसोरनि आशीर्बादा बयजोंबो थाथोंसै। आमेन।